वाटार आपेल नै नै लांफैदों नै आब'मोनाबो लांफैदों नै जा बुरजा थिखोबाय जोङो लर्ड होजोबबाय नै जोङो माथो आखल गाज्रिखौसो सोलोंलाबायो मानसिफ्राना बिदि मोजांखौसो सोलोंनांगौ बिजनेसमेन खामानि मावहैनांगौ ना हेल' सोनाफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं होननानै नै मादैया थांनो ओंखारलायबाय नै दिनै सेटारडे स्पेसियलनि जाखां लोंखां अनला ओंख्रिजों जाखांबाय लोंखांबाय दिनै नै थांनो ओंखारलायबाय अफाय थांगोन आं लामा खोन्थालांबाय थानोसै रायजोफोर ओइ ट्रिसा मा खालामदों नोंलाय ओरै फैलाय ओरै फैथ' ओरै फैबा नै आंनि फिसा हिन्जाव ट्रिसाया मा जादों ललिपप जादों जों हावा थांसै दे नोंबो थांगौमोन ओइ थाङा स्कुल गबायना स्कुल गनानै फैबाय बिस्रा सेटारडेबाबो बन्द' गैया थांबाय थानोसै नै मादैया अफाय थाङो दा खोन्थालांबाय थानोसै देलायखांबाय नै रिदि ओंखारलांनोसै नै न'निफ्राय दै लाबाय नै फैद' आरो मा जाबावखो गाखोहैनोसै नै थिम्फु थांबाय थानोसै खोन्थालांबाय थानोसै दा बबाय थांगोन बिमा फिसा नै जोंहा थांबाय थानोसै जोङो बबाय थांगोन रायजोफोर दाना खोन्थानोसै जोङो काजलगावआव कक'वा नार्सारि लायनो थांगोन दे गायनो नागिरदों जोंबो मालाय जि बिबार बागान जोबना न'फ्रा बे बोसोरसेनि बोसोरसे ओमफ्राय 11 मास बिदिनो दं आरो ओइ सप्तानै उन सिगां मालाय हनै जि मोजां राफोद सामो 2 years जानोसैयानो 2 years नङा बोसोरसे जाबाय बोसोरसे बारबाय नैबे 1.5 बोसोर बेखिना 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोरा खयथा बिलाइ बेखिना साननाय जायाखै ओमफ्राय बिलाइआ माबायो नामा सिरिलाङो औ सिरिलांखायो सिरिनानै खिलिफिनबाय आरो ना ओरै गोदान खिलिगो हायाथ' मा सिरिलांखायो नालाय ओमफ्राय फिथाइया बे जेराव बिलाइ थायो बिलाइ सिरिनाय बे जायगायावसो थायो खय बोसोरनि नोंबो बे बोसोरसे 1.5 बोसोरनि दङ बे निखिनाथ' 1.5 बोसोर जाबाय बियो नोंसा बबेनि बाबुमोनहा बाक्सानि नोंसिनिथिं गैया नामा दङ ना फुलि गैया आरो ना जोङो रियेल जायगायावनो फैनानै नै कक'वा फिथाइखौ जोङो खेबफैथारबाय फांसेयावनो 200ता 300ता गाहाम थायोनो गिदिर नै मुदुफुल फिथाइफोर बायदिसो फुरा गिदिर काजलगावआव दे जायगाया मेन टाउनावनो कक'वा फुलि लांनो फैदों नै जोंहा फिथाइ थायनाय नुफैबाय नै जि मोजां मुदुफुल फिथाइफोर बायदि गोमोन माथो खायाखै नै गासिबो बिबार गोरलै होफिनजोब्बाय नै फिथाइ गोरलै होफिनजोब्बाय बिबार नै गासिबो बिबारजोब नै ख्रि लाजोबथारबाय बिबारानो फुलिखौ लानो नागिरबाय नै जों रायजोफोर रियेल फैनानै जों काजलगावआव फुलिखौ लांफैथारबाय नै बासिनायावनो मेंखाबावबाय मादैया बागाना नै गय बिफां सिङावबो जायो नै गय बिफां सिङावनो जि मालाय देमग्रा बिसिना 1000 दाल गायदोंमोननो आगोलाव ओमफ्राय खावसे न' लुनानै दानफायबाय जाहैदों गय बागान सिङावनो फिथाइया दाखालिसो खाजोबदोंनो बिनिखौ लोगोफोर मालाय हाबो सोगासिनो दं गामिनिखाना नोंसोरो ए मालिकसोना मालिकसोनो आंहा सोंफ्लांलायलांबाय खय दिनजों खिलियो ओमफ्राय सानथाम सानब्रै ना
थैयोबो ना अबावबा दा नोंसिनिखौनो गायदों नामा फैहाय बे न'निनो ना बै फिथाइखौ फानहरनो मोनाखै नामा सिगाङाव फानहरबाय ओमफ्राय दाबो हरदों जेनेबा फिथाइ हिसाब हरो ना मायो गथा हिसाबै हरो हो केजिबो हरो जिरनानै जिरनायाबा बेसेबां मोनो केजियाव बिदा आलदा जायो आरो फिथाइ लानानै औ क्वालिटि दं नालाय अबेबा थेफा थेफिबो थायो नालाय वाटार आपेल नै बिबारबो लागासिनो दङ नै जि फिथाइयाबो बायदि रोखोमनि प्रडाक्ट दंजोबथारो मालाय जेबो ओरैथ' कक'आ बागान जाहैजोब्बाय बिबार लाबावबाय नै फिथाइ थाइख्रिबावबाय वाटार आपेला गारियाव दैखांबाय आं 220 दाल लादों दे रायजोफोर फुलिखौ हा औ नै लांफैदो नै आब'मोनाबो लांफैदों नै जा बुरजा थिखोबाय जोङो लड होजोब्बाय नै जोङो इउटुबार आब'ना मामोन चेनेला मेराबती ब्रह्म जा मोजां भिडिअ थायो आब'आ गोथावल' नै आब'नाबो फेमिलि ब्लग होबाय थायो सुमिला फेमिलि ब्लग आंनियाबो दङ नोंनिया लिया दे बुंना हो माने बे बिफांनि गायनाय मानायखौनो जोङो होबाय थानाय जायो बेखौहाय माबायदि फोसाबनांगौ मानांगौ बेखौ होबाय थानाय जायो लिया बसुमतारी इउटुब चेनेल दं मोनसे ओमफ्राय बिनिया आंनि बिजावजालि बेयो रैसुमै नार्जारि बेनाबो इउटुब चेनेला ओमफ्राय नै बिनिया बेबो आंनि बिजावजालि काजलगाव कक'आ गार्डेन आरो नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय ओमफ्राय जायफोरा फोसाबनो रोङाखै नायनानैहाय जोंनि भिडिअखौ नायनानै फोसाबना लानो हागोन आरो नोंसोर साथामबो बिजावजालि जोब ना बिराद मोजां बिजनेस खालामदों दे बिनानावमोन नोंसोरो सोर देरसिन नों देरसिन ए होमबालाय नोंहासो मुथुआसो देरसिन दुइसिन फाथलुआसो आंहा सानदोंमा नोंखौसो देरसिन नामा होननानै दे बिराद मोजां दे हिनजाव माहारियाव नुबाय बेबायदिसो जानांगौ दा नाङा नोंसोर बायदि जानांगौ ना बयबो मस्ट वेलकाम हिसाब खिथाबनि फैलायबाय नै दाना जोबलायबाय ओमफ्राय एसे डाउनाव फैबावला माबाया आगैमोन बेखौ खालामबाय एसेबाव खालामबाय हानाय नंला आब' दामा बांद्रायथारो गावसिना बोरैबासो दे एसेबाव नानिमोन खमावनो होदों एसेबाव नों लिरखुमादोल' एसेल' दाम खमायगासिनो नामा मबाइलाव एसेबाव नानि हिसाब खिथाबा दे फैसा होनायखौनो होनोसै एसे फैसा होनायखौ होगासिनो नै मालाय जि बुरजा फैसा मोनबाय नै बिस्रासो जोंनिफ्राय बेसोरबायदिनो एसे सोलोंनो नाजा दे बयबो माथो आखल गाज्रि गाज्रिखौसो सोलोंलाबायो मानसिफ्राना मोजां मोजांखौसो सोलोंनांगौ बिजनेसमेन खामानि मावहैनांगौ ना न'निफ्राय ओंखारनो दरखार गैया जोंना फैजोबो आजिखालि आइजो माहारिया मा हायै दं ना फिथाइखौबो जोङो थांनानै बाजारफोराव जों गिदिंना फाननो दरखार नाङा बेफारियानो फैना लांफैयो डाइरेक्ट न' फैगासिनो दंखायो बेफारि सासे दे होमबा थेंक इउ वेलकाम जायफ्रा लांफैनो गोसो जोङो थाबैनो कन्टेक्ट खालामहर बयबो लांफैला मोनगोन आरो दामाबो हिसाबनि होदों बारा दाम गोसा होआखै अनलायलायनानै बयबो आइजो माहारिनि बिजनेसखौ जौगाहोनांगौ ना बयबो बिदिनो गायनानै जोंबो दा नानिमोन बायदि एसे सोलोंहैनोसै 100 थाखा डिसकाउन्ट खालामबाय जोंहा जारौआ साहा लोंनो माबासो फन पे होनोसै आङो बाथ्रायानो जालालै आंना लड होखांजोब्बाय नै जोंहा थांसै दाना
लोगोफोर थांनोसै जोंहा नै आंनि भिडिअ'आबो एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन दे जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक्स इउ